Mamiya fैगोन दे मामिया फैगोन दे लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव नै दा आङो मोनसे भिडिअ लानानै फैगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिराद दुखुनांथाव लोगोफोर, गाबनो ओंखारथावथाव। जोंनि बर' हौवाफ्रा मा जालांखो, गाव गावनि हिनजावजों गारनानै खारजाग्रा जाजोब्बाय। एसे अननानै नायलांदो भिडिअखौ। मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालामना हो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। मोनसेबो सान्थि गैया बिटिआरआव खालि हिनजाव खारनाय। 2 बोसोरनि गथ'खौनो गारनानै खारलायबाय। मा जाबावगोन बे बर' हिनजावफोरजोंलाय? लासिं सिं लाजिनाय मोनला नामा बर' हारियालाय? मा जाबावगोन? होबथानोबो हाला नामा रावबो सरखारफ्रालाय? दैलि खारनाय, सोरजोंबा बांगालजों, सोरजोंबा गावजों गाव लालायनानै खारगोन। फिसा गोनांखा, फिसौ गोनांखा। बेफोरबायदिखौ नुवाखै नामा बिटिआर सरखारालाय? सामफ्रामबो हिनजाव खारनाय। बड'लेण्ड बुब्लि बेलासियाव नाय, फुङाव नाय, खालि हिनजाव खारनाय नुगोन। दाथ' 2 बोसोरनि गथ'खौ गारनानै खारनांगौबा बे मा जागोन बे? आहार नागारो ना गाइखेर नागारो? बेफोरखौ सोर मारै दा हाजिरा मुजिरा मावगोन ना गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय खामानि दामानि मावनांगौ ना फिसा बानानै थाबाय थानांगौ जाखो हौवाफ्रालाय? लाजिनाय गैला नामा बर' हिनजावफोरनावलाय? सामफ्रामबो खारनाय मबाइलाव स्टेटासनो माबा रिल्स बानायनोसै, बिदिनो मेसेन्जारनो वाट्सएपनो मेसेज गेलेनोसै। फिसायखौ जेबो मोनथिला, खेल लाला, बिदियावनो खारनायनिफ्राय खारगासिनो बेफोरबायदि जागासिनो दं। जाय फेसबुक, इन्सटाग्राम, इउटुब बेफोरबायदिखौ इउज खालामो बे मानसिया बांसिन बिदिनो जाखायो। मेसेन्जारनो दा फुरा दा मेसेन्जाराव फाग्लि जाजोबनाय, रिल्स बानायनाय। खालि सोरखौबा नुदों नामा? सोरबा सिख्लाखौबाबो नुवा दा गासिबो फिसा गोनां गासिबो फिसा सासे जानाय, फिसा सानै जानाय, हाबा जाजेननाय बेखौल' रिल्स हगारनाय नुगोन नोङो। रावखौबो सिख्लाफोरखौ बांसिनखौनो नुबावा। सेंग्रा होन सिख्ला होन, बोराय हाबा जाखानाय, फिसा सानै गोनां, साथाम गोनां। हिनजावफ्राथ' हिनजाव, हाबाब ओंखाम संनाय मानि बा मोसौ दोस्लायनाय मानि, बोरमा दोहैनाय मानि खालि रिल्स दा बिटिआरआव। लाजिनोबो रोंला नामा बर' जानानै? लाजिनो सोलोंदो एसे। गभर्नमेन्टफ्राबो जेबो दायथ'बो लाबायबाया। आथोब माबाफोरबो गैलादां जोंनाव। बर' समाजालाय बबाव थांखो? बेफोरखौ माबानो नङाबालाय, होबथानो नङाबालाय। आजां खारनाय लासिं सिं सामफ्रामबो खारनाय। बर' समाज गैला नामा जोंनाव? नै खारो दिनैनो, नै गाबोननो खारगोन सानै। उमुगना फिसा दंमोननो, उमुगजों थांबाय, फोरलाजों खारलांबाय, बेनाबो फिसा दंमोननो। बेफोरबायदिल' खोनानोसै। हमथानायखौथ' गैया, हमथानायखौ खोनाफेरा मालाबाबो। एसे सोलायदो बाजैमोन। खालि हाबा जाखानायखौल' नुयो दा रिल्स बानायनाय, फेसबुकआव बोरमा दोस्लायनाय, मोसौ दोस्लायनाय, ओंखाम संनाय, न' लिरनाय, बेफोर गासि लानानै हगारजोबो। सोरबा बोराया मालाय गोसोथोनो लुगैया जागोन दा? आजां गाजां ओरैनो बिउटि प्लास होनोसै, खेबनोसै, हगारनोसै, बिदियावनो लाइन मारिनोसै, मेसेन्जाराव हरदावनोसै, वाट्सएपआव हरसै, नाम्बार बिलायलायनोसै। बिदियावनो दा बांसिननिफ्राय बांसिन खारलायगासिनो दङ। गाव गावनो फिसा दंना फिसौ दं गासिबो जेबो मोनथिला। ना फिसायानो दंमोन बावगोमाजोबगोन बिसोर। जै मबाइलाव हाबनाय लोगो लोगो बावगोमाजोब्बाय। रिल्स हगारनो रोंबाय होनबाथाय गोसोथोनो रोंबाय। मेसेन्जार गेलेनो रोंबाय होनबाथाय गोसोथोनो रोंखाबाय आरोखि। देलायनोबो रोंबाय बियो, खानाय थानाय बोजानो रोंबाय। ओरैबायदि जानानै दं दा जोंनि बर' बाजैमोनहा। लाजिगोना लाजिया गाव गावनि फिसायखौबो मान सनमान, न'खरनि मानसिखौबो मान सनमान, आरो हौवाफोरखौ सिन्थायनो मान सनमान रोंला दा। हौवा माथ्र'यैनो मान सनमान गैला दा बर'आ। खालि खारनाय दोनखारनाय।